सोरबाबा दुखुजों गाबदों सोरबाबा मिनि खुसि थांदों नङा होमब्ला निस्सय नोंथांमोनहा बेफोरबायदि भिडिअखौ मैयाबो गोबाङैनो नुखाबाय आरो दिनैनि दिनावबो गोबाङानो नुखाबाय आरो मैया आंनि चेनेलनि गेजेरजोंबो नुदों मानो होनना बुङोब्ला गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानाय NIA केसाव थानाय सुबुंफोरखौ बा NDB बिथांमोनखौ बिर जोहोलाव बिथांमोनखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय क'क्राझार गोदानै गायसननाय सेन्ट्रेल जेलाव ट्रान्सफार खालामजोब्बाय बा लांबाय जोंनि बिटिआरआवनो लानानै थांबाय दा बिथांमोननि केसा थारैनो मा जानो थांगासिनो दङ माब्रैहाय मा जानो थांगासिनो दङ नैबे जोंहा सासे उकिला फोरमायदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रो उकिला मा बुंदों যিবিলাক কেছ NI কোৰ্টত NDB ল'ৰাবিলাকৰ এগেইনষ্টত কেছ চলি আছিলে সেই আটাইবোৰ কেছ NI কোৰ্টৰ পৰা ট্ৰেন্সফাৰ হৈ পেলাই আমাৰ ষ্টেট গভৰ্ণমেণ্টক দিয়া হৈছে আৰু সেই হিচাপে সেইবোৰ কেছ য'ত অফেন্সবিলাক কমিট হৈছিলে সেই কোৰ্টৰ ছেছন জাজলৈ কেছবোৰ ট্ৰেন্সফাৰ কৰি দিয়া হৈছে সেই হিচাপে আজি NI কোৰ্টৰ পৰা 5টা কেছ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টত অফেন্সবিলাক হৈছিলে সেই ছেছন কোৰ্টলৈ আহিছে আৰু এই কেছবোৰ ছেছন কোৰ্ট কোকৰাঝাৰতে চলিব বুলি আশা কৰিছোঁ আজি আমি টোটেল 4টা কেছ আহিছে তাৰে ভিতৰত 35 জন আজি আসামি লৈ অহা হৈছে যেহেতু কেছবিলাক ইয়াতে চলিব আৰু সেই হিচাপে আশা কৰোঁ সেই ডিষ্ট্ৰিক্টৰ ছেছন ডিষ্ট্ৰিক্ট জাজৰ আণ্ডাৰত যিটো জেল হয় তাতে ৰাখিব লাগে আমি আশা কৰিছোঁ निस्सय नुबाय नोंथांमोना जोंहा उकिला मा बुजायदों बा मा फोरमायदों आरो नोंथांमोना खोनाखानाय अलरेडि थेवब्लाबो आं बेखौसो बुंनो सानदों बिथांमोना किसुमाना गोबां गाबदों किसुमाना गोबां खुसि खुसि रंजा बाजायै थांदों आरो गोबाङैनो न'खरनि बिमा बिफा बा गार्जेनफ्रा सोरनिबा बिसिफ्रा फैनानै नायफैदों लोगो हमफैदों जेरै आंनिनो उन्दैनिफ्राय लोगो जों थोरसि गंसेयाव ओंखाम जाबोनाय बेसोरा गारङाव गाराबो रोङा उफाय गैयैयाव बिमा बिफा गैया बिब' बिगुमैनाव थानानै जायोमोन बिब' बिगुमैया अयथासार खालामनायनि खारनाव लोङै जायै दुमदाखार खालामबाय थानायनि खारनाव बिथाङाबो हारिनि मुङै सोमावसारनोसै होननानै हाथियार हमनानै जिउ दान होनोसै होननानै बिग्रायारियाव आफादाव जयनिं जानानै बिथाङाबो बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय बाहागो लाहैदोंमोन दिनै बिथाङाबो थाङै थुङै बे अबस्थायाव जानानै फैदों बिथांनियाथ' 2020नि एकर्ड जानायनि उनावसो बिथांखौ बेसर सालिबाय थानाय समाव बा बेसर आबाद मावफुबाय थानाय समावनो थिग बेसर बोखाङो नङा होमबा बे बेसर बोखांनानै बे एकर्ड जा दिग्लियाव ज' फैजोबदों जमा जाफैजोबदों गासैबो NDBफ्रा नैबेनि उनावसो बिथांखौ माने हमनानै लायनाय जादों गुवाहाटीनिफ्राय NIAफोर बा CBIफोर थांनानै सेरफांगुरि पुलिसफोरखौ लानानै बा थानानिफ्राय थांनानै बिथांखौ हमनानै लाना फैदों नाथाय बिथाङाबो दिनैसिम गोबां बोसोर जालांबाय बिथांनि सिगां गोबांथार सुबुंफ्रा जोबथेसालियाव जोबजानानै दङ जेरै दियारनाब्ला रन्जन दैमारि सारमोन NDBनि जायखौ बुङो फाउन्डार नङा होमबा बा गायसनगिरि बिथांमोन बायदिया जोबोद दुखु खस्थ' लानानै बिथांमोनहा दासिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ थेवब्लाबो दासिमबो बिथांमोना उदां अख्राङाव फैनो हायाखै बा बिरनो हायाखै जायनि जाहोनाव बिथांमोनखौ लानानैनो जोंहा बिटिआरखौ एकर्ड खालामनानै लाबोदोंमोन जायखौ लानानै दिनै बिटिआरनि CM प्रमद बर' सारा पावार एन्ड फांसनाव बा गादियाव जिरायनो मोन्दों नाथाय बिथाङा गादियाव जिरायनानैल' गल'ल'सो नायगासिनो दं नामा जों बेखौबो जेबो बुंनो हाया दा नाबले बिथाङा सिंजों सिं माखासे सरकारनिसिम बिथांमोननि थाखाय जानानै बा बिथांमोननि जानानै खामानि दामानि मावगासिनो दं नामा आं बेखौ बुंनो रोङा नाथाय आं दा बेखौ सानदों गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय जे क'क्राझार सेन्ट्रेल जेलाव गोदान गायसननायाव लानानै थांदों बे प्रमद बर' सारनिनो मावनायाव जादों आं बेखौ निस्सय नुहुरदों नाथाय बेखौसो साननानै मोनाखै जे आङो दायो पलिटिकेला खाथिनिफ्राय खाथि जानानै फैगासिनो दङ पलिटिक्सनि दरखं मोखां जाबोबाय दायो नङा होमबा सेप्तेम्बर मासाव जानो गोनां जोंहा दाथ' मे मास आरो बारा गोबाव गैला नै थिग बे सेप्तेम्बर मासाव जानो गोनां इलेक्सननि थाखायल'सो बिथांमोनखौ बा हाथियार लानानै सोमावसारनाय बिग्रायारि बिथांमोनखौ बा NDBनि दियारनाब्ला रन्जन दैमारि सारमोनखौ दोनथ'नानै गुबुन माखासेफोरखौ क'क्राझार सेन्ट्रेल जेलाव लांनायनि आदब खायदा दं नामा आं बेखौसो सानदों आरोखि मानो होनना बुङोबा जोङो श' होनना बुङो नङा होमबा श' ट्रेलार मोनसे ओरैनो एक्टिं आरोना बियो माने बेफोरबायदिसो खालामदों नामा आं बेखौ सानदों आरोखि मानो होनना बुङोबा इलेक्सननि थाखाय NDBनि बिथांमोना गासैबो बिर जोहोलावफ्रा गोसोआ माने UPPLनि फारसे बोनानै बा प्रमद बर' सारखौ मोजां मोननानै प्रमद बर' सारजोंनो थानानै UPPLआवनो भट होनाय बेफोरबायदिल'सो मोनसे फावथिना खालामदों नामा आं बेखौसो सानना मोनाखै स' जुदि नङाब्ला बिथां प्रमद बर' सारा बिटिआरनि CM जानानै दिनै बिथांमोननि दारैनो जेब्ला बिटिआरखौ एकर्ड खालामदों आरो बिथांमोननि दारैनो दिनै सासे बिटिआरनि CM जानो हादों बिथांमोनखौ लानानैनो बिटिआरखौ एकर्ड खालामनाय हिसाबै जाहाथे इलेक्सननि सिगां जा हायो बिथांमोनखौ जायफोरनि केसा जोबहां बिथांमोनखौ जाहाथे उदां अख्राङाव लाबोयो आरो केसखौ फोजोबनानै होयो खालास खालामनानै होयो बिथांमोनाबो
प्रमद बर' बिटिआरनि CM सारा जेरैबायदि बिसि फिसाखौ लानानै आलो गोजोन थोरसि गंसेयावनो मोखां नायलायनायलाय न'खर गंसेयावनो थानानै रुजु रुमु रायजो जागासिनो दङ थिग बिथांमोनखौ बेफोरबायदि थानो थाखाय खाबु होयो हायो आं बेखौसो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट खालामहरबाय दा नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनानै लाजोबदो आरो सोर बिथाङामोन जे आंनि उन्दैनि पार्टनार बा लोगोमोन थोरसि गंसेयाव जों ओंखाम जालायग्रामोन दुखु खैफोद समाव जोङो सहाय होबोलायदोंमोन नायबोलायदोंमोन बिमा बिफा गैजारोङै बिब' बिगुमैजों दुमदाखार होसो जायोब्ला बुजायोब्ला जोंजोंनो थानानै जोंजोंनो अ आ सोलोंनानै जोंजोंनो थाफाबायनानै बिथाङा दिनै NDBनि जानानै बिथाङा सासे जोबथेसालियाव जोबजानानै NIA केसाव जोबजानानै थानाय जायखौ बुङो जों राखेब बसुमतारी बिथाङा नोंथांमोना सोर नुलांगोन आङो रेड जन होनानै होखादों नोंथांमोना बेयाव नायबानो निश्चय सिनायनो मोनगोन No. Swrba. Yeah. Swrba. Moजां जाना दं माथो दे जल्दी फै ओंखारबाय दं M बिबान माब्रै मोजां दे थिगैनो दं सफैबाय दे ओइ मोजां ini maaf bisa moजां oh dे मोजां oh thank you hey chef mau hey dah
फंबाय मोजां दे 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 खासे बिस्रि थैनांनायखौ दिनैनि बे निजोम बुब्लिया गोसोखाङो ओइ मोजां दा दे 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 लोगो मोनगोन आंखौ नुबाय दा बैयाव दं औ दे दे वा बाखायालाय बाखाया बस मोजां दा दे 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 साबसिनसो साबसिन नुदोंलै एसे सुइजारलेण्डआव फैनायखाय एसे मायाव सुइजारलेण्डआव सफैनायखाय मोजां मोनदों थेंक इउ